लोगोफोर, दिनैनि बे गोदान मोनसे सर्ट आपडेट भिडिअआवहाय गिबियावनो नोंथांमोनखौ गासैखौ बरायनो थालायबाय। स' लोगोफोर, दिनै आं बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननि सिगाङाव बर'नि मोननै गोदानै फैनो गोनां मिउजिक भिडिअनि सायाव सुंद' आपडेट लानानै फैलायबाय। स' नोंथांमोना दिनैनि भिडिअनि बे सुंद' आपडेट्सफोरखौ मिथिनो थाखाय भिडिअखौ जोबजासिम नायलांदो। स' गिबि आपडेटआवनो दङ एलेक्स प्रडाक्सन बेनारनिफ्राय साहा माखानि जाखुवा फालो मुंनि मोनसे गोदान देमसि बैसागु मिउजिक भिडिअ फैनो थांगासिनो दङ आरो बे मिउजिक भिडिअआवनो फाव खालामनायखौ नुनो मोनगोन बर'निनो फेस्ला फावखुंगुर बिथां मेन्देला ब्रह्म, लोगोसे रिलिना मुसाहारि आरो लाइथुन नार्जारि जयसिं बिथांमोनखौ। मेथाइखौ रोजाबदों लोखिश्री सोरगियारि बिथांमोना आरो डिअपिखौ खालामदों नायस्रां गयारि बिथाङा। आरो बिथांमोननि बे फैनो गोनां मिउजिक भिडिअनि शुटिंआबो अलरेडि जोबनानै थांखाबाय। स' नोंथांमोना बे मिउजिक भिडिअखौ साननैसोनि उनावनो एलेक्स प्रडाक्सन बेनारनि गेजेरजों नुनो मोनसिगोन दे लोगोफोर। स' जाय जाय नायनो गोसो गुदुं बिथांमोना नेना थायोब्लानो जाबाय बिथांमोननि बे फैनो गोनां मिउजिक भिडिअखौ। आरो बिथां अलंबार गयारि आरो फुजा बर' बिथां सानैनिबो गोदान मोनसे मिउजिक भिडिअ फैनो थांगासिनो दङ दे लोगोफोर। आरो बिथांमोननि बे फैनो गोनां मिउजिक भिडिअनि शुटिंआ दायो सोलिगासिनो दङ। स' आसा खालामो बिथांमोननि बे फैनो गोनां मिउजिक भिडिअखौबो थाबैनो नुनो मोनगोन होननानै। स' लोगोफोर, बिदिब्ला दासिमनि सर्ट आपडेट भिडिअआ बेखिनियानोमोन। जुदि नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक खालामदो आरो बेफोरबायदिनो माखासे बर'नि फैनो गोनां मिउजिक भिडिअ आरो बर' सावथुनफोरनि बागै आपडेटफोरखौ मोननो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै खाथिनि बेल आइकनखौबो अलाव प्रेस खालामना लायोब्लानो जाबाय।